Hatisar, Dadgari, Debadangi बहाय एसे राइडआव फैदों आइ आफा रायजो राजाजों रायलायफैदों राइडआव फैदों जोबोद मोजां बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि जोंनि केन्डिडेट एबा एनडिएनि केन्डिडेट बिजाथि मानव गेदेर जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनो थाखाय एखेबारे माने 7 तारिखल' नेनानै दं मोजांथार थांनाय बारावहाय बिपिएफ पिसिडिआर जाबाय थानाय समावहाय नाथाय दस्रा पार्टियासो माने बारग'लांबाय थानाय जादोंमोन बे बारावहाय माबायदि जामारगोन सार नों मोजां मोनसे सोंलु सोंबाय बे खोथाखौ आं दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों जे कमिउनेल पलिटिक्स होनो जायखौ साम्प्रदायिक राजनिति माने जाथि बिभाजन खालामनानै जि राजखान्थि खालामो बे एइबारनिफ्राय जोबनोसै जेरै नबसरनिया हिरा सरनियाया बर' अनाबर' खालामदोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां आरो नांथारै जाथावै बे मोनसे घटना नाथाय उफाय गैया माखासे बाहेरा शक्तिखौनो होन बा हिरा सरनियानि मोनसे बिनि जि मोनसे कनस्पिरेसि बिनि जि षड़यन्त्र गाज्रि मोनसे सिन्ता जोंनि जोलैनि प्रति बियो बेखौ एसे हागदों सम मोनसे मावनोथ' जेबो हाखायाखै एमपि हिसाबै बेहा जिखिनि दायित्व दंमोन खुनु दायित्व बे पालन खालामनो हायाखै दा जायनि थाखाय बिनि पपुलारिटिया जोबखाबायमोन बिनि जिखिनि नाम खामायदोंमोन बे जोबखाबायमोन नाथाय एनडिए हिसाबै इउपिपिएलखौ बहाय केन्डिडेट होनानै दिनै हिरा सरनिया बा अनाबर'नि जि मोनसे कमिउनेल जि राजनिति एखेबारे जोब्बाय आरो बेखायनो जोङो एनडिएखौ धन्यबाद होनांगोन बिसेस भाबै जोंनि देशनि प्रधानमन्त्री जोंनि आसामनि मुख्यमन्त्री मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांमोनखौ जों बयबो रायजो राजा जानानै जोङो धन्यबाद होनांगोन खारन कमिउनेल पलिटिक्सआव जोङो जेबो दावखोनो हायाखै जों फावसायदों आरो रावनिबो थाखाय मोजां नङा आरो गोबां रायजो राजा बर' अनाबर'नि खोथा गैला जेसेबां जाथि धोरोमनि मानसि जोंनि ओनसोलाव दङ बयबो बुजिबाय मानिबाय आरो ज' जाथारबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल बा जोंनि दानि बड'लेण्ड बेखौ बयबो गनायबाय मोजां मोनबाय सान्थि खौसेथि उन्नयन बेवहाय बयबो सहयोग होनो थाखाय दिनै लैहोर लैहोर सिगांबोबाय थेंक इउ